नोंथांमोनहा जुदि बेखौ जइन खालामनो लुगैदोंबा ओमफ्राय न'निफ्राय जिरायनानै एसे फैसा खामायनो लुगैदोंबा फेमिलिखौ सापर्ट खालामनो लुगैदोंबा बेयाव नोंथांमोनहा नोंसिनि रेजुमेखौ फाथायहरबानो जाबाय मामा क्या हाँ हाँ कौन बना रही है मैं नो आज गुड मॉर्निंग बन बनाएगा बन बनाएगा नानी चलो चाय रेडी हो रहा है हमारा तू बना रही है चाय हैं ओनली ऑनेस्ट वेरी गुड हाई फाइव 7, 8, 9, 10. Now the other leg. Behind higher kick high. That's too lazy. I don't want to see a lazy kick. Okay, I want to see. So you have to take it. Good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ दिनै जाहैबाय बिस्थिबार खामानिया बिदिनोसै सोलिबाय थागोन जोंना ओमफ्राय नानिमोना दिनै डान्स क्लास सोलिगासिनो क्लास जाथ'वाखै क्लासआबो जोबनानै जागोन ओमफ्राय गामियाव सासे जोंना आब'आ गैलालाय अबयसे गोबावनिफ्रायनो लोमजानानै दंमोन मैया मोनायाव थांबाय आरोखि बेनि थाखायनो दिनै एसे बादोंमोन ब्लगिं खालामनो होमबाबो लाइफ हेज टु मुभ अन ब्लगिं खालामसै दिनैबो नायनोसै देलाय होमबालाय रायजोफोर दिनै भिडिअखौबो स्टार्ट खालामदोंनि नोंथांमोनहा नायलांदो दे क्लास खत्म हो गया कैसा था और मुझे डांस क्लास जाना है उसी मैम का डांस क्लास जाना उसी मैम का क्लास जो ग्रमना नहीं रिमोट चला ले भाई ओए नहीं से गुड मॉर्निंग एवरीवन गुड मॉर्निंग एवरीवन ये मेरा बच्चा है दामानि खालि डांस जागासिनो नानिखौ एसे डांस क्लासाव सोनो नागिरदों ओमफ्राय शुक्रबाराव लिंहरदों आरोखि गाव माबायदि मोनो शुक्रबाराव देखायनोसै जायगाखौ ओमफ्राय नायथों मानसिफोर गथ'फोर सोलोंनायखौ ओमफ्राय गाव जुदि मोजां मोनोबा सोनानै होनोसै खालामथोंलै एसे एक्सट्रा कारिकुलार खालामनांगौ साहा लोंखांबायलै ओमफ्राय साडनलि आंना खामानिया मानो थाखाय बारायखो खोन्थानाय आं नोंथांमोनानो शेयार खालामनि एसे दा जों सानै दंमोन टिमाव आंनिफ्राय सासे सिनियर दंमोन ओमफ्राय आं दंमोन आरोखि जोंनि टिमाव दा बियो क्लाइन्ट फेसिंग खालामोमोन ओमफ्राय मेजरिटी 70% अफ द क्लाइन्टखौ बियो हेन्डेल खालामोमोन ओमफ्राय आङो ग्राउन्ड लेभेलाव हेन्डेल खालामोमोन टिमखौ प्लास क्लाइन्ट्सबो दंमोन आरोखि आंनाव 30% क्लाइन्ट्स दा बियो दस्रा रलाव मुभ जाबाय ओमफ्राय बेनि रिप्लेसमेन्ट लाबोआसै कम्पानिया ओंखायनो दा आं पिचिन खालामनांगौ जादों नेक्स्ट विकनिफ्राय सासे गोदान मोनगोन आरोखि आंहा सासे आंजों जाय खामानि मावफागोन दा बेनो जाबाय आरोखि बिनि खामानिया आंनाव फैजोब्बाय ओंखायनो साडनलि ओरैबायदि वर्कल'डआ बारायबायना मा होनो ओंखायनो दाख्लि साननैसो मा जादोंब्रा साननैसो एकदम खामानि जानानै फैदों बेजों रायलायलाय बैजों रायलायलाय क्लाइन्ट्सफोरजों कानेक्ट खालामलाय मालाय दा नै दा सोलिगासिनो बेबायदिनो ओंखायनो एसे ब्लगिंआबो ओरैबा ओरै जागासिनो दामानि खिन्थु नागारा 2-3 मिनिट नोंथांमोनाजों जुदि नुजाफैनो मोनोबाबो नुजाफैथारगोन नानिया जोंना उन्दुगासिनो ओमफ्राय थांनायनि सिगां मोनसे जाय जारुमोन दङ ग्रेजुवेट जानानै दङ ओमफ्राय पार्ट टाइम न'निफ्राय खामानि मावनो नागिरदों मोनसे इमेल आइडि होगोन आं नोंथांमोनहा बेयाव थांनानै नोंसिनि रेजुमेखौ फाथायहरनो हागोन बे मोनसे वर्क फ्रम होम जब जागोन नोंथांमोनहानो नोंसोर न'आव जिरायनानै खामानि मावनो हागोन खिन्थु इन्टारभिउखौ पास खालामनांगोन नोंसोर रेजुमेखौ हर बिसोर नोंथांमोनहाखौ कल खालामगोन ओमफ्राय बे जबा डिमान्ड खालामगोन नोंथांमोनहाखौ एसे इंलिश प्लस हिंदी ओमफ्राय रिजनल लैंग्वेज मोनफा मोननै जुदि रोङोबा मोजां जागोन आरोखि इमेल आइडिया नैबेनो जाहैबाय बेयो जाहैबाय मेक माइ ट्रिपजों नोंथांमोनहा ट्रेनिं मोनजोबगोन बाव जुदि सेलेक्ट जायोबा ओमफ्राय न'आव जिराय नोंसोर खामानि मावनो हागोन 5-6 घन्टानि बे एक्चुअली विमेन एम्पावरमेन्टनि थाखाय मेक माइ ट्रिपआ आगोल 2011 आव स्टार्ट खालामदोंमोन आरोखि बे प्रजेक्टखौ ओमफ्राय दा सोलिगासिनो बिसना
ओंखायनो नोंथांमोनहा जुदि बेखौ जइन खालामनो लुबैदोंबा ओमफ्राय न'निफ्राय जिरायनानै एसे फैसा खामायनो लुबैदोंबा फेमिलिखौ सापर्ट खालामनो लुबैदोंबा बेयाव नोंथांमोनहा नोंसिनि रेजुमेखौ फाथायहरबानो जाबाय आपडेटेड रेजुमेखौ फाथायहर दे हपफुली नोंथांमोनहाखौ कन्टेक्ट खालामहरगोन बे रिक्रुटमेन्ट टीमा बिसिना बाव फाथायहरबानो जाबाय नोंथांमोनहा मोजां मोनो गोदै Au. सुगार है Au, au, au. सिनि दं Au, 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 au. चटनी कर दूंगा मैं तेरे को मैं तेरे को भी चटनी कर दूंगा चटनी करके मैं इडली के साथ खा जाऊंगा तेरे को मैं तेरे को मसाला बना के मसाले के डब्बे में डाल दूंगा डायलॉग बोलती है क्ले खाइए उल्टा उल्टा डायलॉग लो मारी खाई दामानी हैं डायलॉग मारी ग्रजा देंगे पेपा पिग कैसा आवाज करता है वो और दोबारा करो Let's watch Motivational. enggak toh नै रायजोफोर आंनाव बिल स्किलनिफ्राय मोनसे ड्रिलर फैदों बेबो टेस्टिं पारपसनि थाखाय बिल स्किला जाहैबाय मोनसे कम्पानि जे पावर टुल्स बानायो ओमफ्राय पेन्टिंनि थाखाय स्प्रेयार प्लस इलेक्ट्रनिक्स आइटेम्स सोलार माबा माबि बायदिसिना इलेक्ट्रनिक बुस्थु दंथारो आरोखि बिसिनाव ओमफ्राय नै बिसोर आंखौ बेखौ टेस्ट खालामनो थिनहरदों न'आव माबायदि बियो नैबे जाहैबाय बिल स्किलनिफ्राय नैबे ब्रान्डखौ नुबायना ड्रिलार हरदों सोरबा सोरबा फुरा सेटखौ बायनो बायोना ओंखायनो मोनफा मोनफा जुदि बायनोबा ड्रिलारजों ओमफ्राय नोंनो नै बे ड्रिल खालामग्रा माबाफोरखौ हरगोन आरोखि बेखौ मा बुङोथाय आंबो मिथिया बिराद सिम्पोल बेखौ इउज खालामनो बेखौ फिक्स खालामदो ये क्या लिखा मेरे घर पे जा फिक्स खालामनायनि उनाव नैबेखौ ओरै खेवनांगौ साबि दंखायो बेजों खेवनो हायो बेखौ खेवनानै ओरै गिदिर खालामबानो जे ड्रिलार साइज नांगौ नोंनो नैबे नैबे दं नै 7टा दं बेनो जोब बेजों एकदम नोंथांमोनहा फलंनो हागोन गाजोल दोनो हागोन नङाबा एखनबा मा जायो सिमेन्टफ्राव गाजोल दैयोबा गावो नङालाय बेजों ड्रिल खालामबा गावनाय नङा आरोखि नै बेजों ओरै सोदो नैबे साबि दंखायो साबिजों ओरै मारिदो नै टाइट जाबाय दिन्थिनायनि नोंथांमोनहा रेडि जाबाय बार गलायलायो ड्रिल खालामनो मोजां जाथारसिगोन दाना